हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय नोंथांमोना लास्ट डेट बारायनो मोनबाय आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा आसाम स्टेटआव साख्रि जाया 100% साख्रि जाया बेखौ नोंथांमोना मिथिगौ स' बिनिफ्राय नोंथांमोनाहाय बेखौ खालामनांगौ आरो खालामनाङा गोबां गोनो गोथो जागासिनो दङ गोबां भिडिअ मोनबाय नोंथांमोना गोबां आपडेट मोनबाय नाथाय अफिशियेल नटिस दासिमबो पर्टेलाव एबा सेबा सिटुआव क्लियारलि होआखै जायनि जाउनाव गोबां गोनो गोथो जागासिनो दङ स' बिनि सायावनो फिन खनसेबाव भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना जायफ्रा खालामाखै बे भिडिअ नायदो आरो जायफ्रा खालामदों नोंथांमोनाबो नायदो आरो जुदि मिस्टेक जादोंबाबो नोंथांमोना बेयाव जेबो गिनांगौ गैया स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांगोन डाइरेक्ट जों अफिशियेल साइटआव बेनो जाबाय सेबा सिटुआव जेराव जों गासैबो डिजिटेलखौ जों खालामना लानो हागासिनो दङ आरो लोगोसे हानि खामानिबो नोंथांमोना बेयाव मावनो हायो दा जोङो सेबा सिटुआव फैबाय पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो माने गोबां सार्भिसेस खालामना लानो हागासिनो दङ जेरैहाय जोङो कास्ट बार्थ सार्टिफिकेट पिआरसि गोबां रोखोमनि खालामना लानो हायो लोगोसे जों आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जों बेयाव खालामना लानो हायो स' बेखायनो जोङो लगइन आरो रेजिस्टाराव क्लिक खालामबा नोंथांमोना हागोन दा बेनिफ्राय दासिम बे आसाम सेबा सिटु पर्टेलाव हमना ला लास्ट डेट दासिमबो पिआरसि बार्थ सार्टिफिकेट डमिसाइल कास्टनि सायाव जेबो मेनसन खालामाखै डेट मिन्स नोंथांमोना जेब्लायबो बेखौहाय आपडेट खालामबाय थानो हागोन आरो खालामनानै लानो हायो स' बेनिफ्राय जों लगइनआव फैनाय लोगो लोगो जोङो आइडि जों लगइन खालामनांगौ बेखौथ' रोंखाबाय बयबो दा जों हमना ला जों लगइन खालामबाय दा जोङो जेब्ला लगइन खालामबाय अब्लाथाय जों गासैबो खामानिखौ बेयाव मावनो हायो बा जोङो डिजिटाइज खालामनो हायो थ' बेखौथ' मिथिखाबाय एन्ड बेनिफ्राय माखासे रेकर्डस थायो बेयाव नों जि मावदोंमोन जेरै आं बेयाव मावदों नै गोबां रोखोमनि हानि आपडेट बा नोंथांमोननि कास्ट बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज स' बिनि सायाव मोनसे बाथ्रा जायफ्रानोखि रेजिस्टार खालामबाय नोंथांमोना मिस्टेक जादोंबा जेबो टेनसन गैया नोंथांमोना बेखौहाय खालामना लानो हायो स' बेनिफ्राय 29 खौ लास्ट डेट होनदोंमोन नाथाय बारायबाय जे नोंथांमोना पर्टेलाव थांबा मोनगोन बेनि लिंकआ दासिमबो एक्टिभ जागासिनो दङ मानोना लास्ट डेट बारायबाय स' हमना ला जुदि 7 मार्चसिम बारायोबा नोंथांमोना उनावहाय मोनगोन ना मोनला स' दासिमबो पर्टेलाव बेबादि जेबो गैया जे नोंथांमोनहा बे लास्ट डेट जोबनाय लोगो लोगो खालामनो हाला होननानै दासिमबो गैया थ' बे बाथ्राखौ सिगां नोंथांमोना होदोंमोन जे पर्टेलाव गैया नाथाय माखासे अफिसियेल मोनसे सर्ट नटिस फैदोंमोन जेरावहाय 29 फेब्रुवारिया लास्ट डेट होननानै दा बेनिफ्राय नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामनायाव गोरोन्थि जाबाय नामा स' जेबो टेनसन गैया नोंथांमोना गोरोन्थि जादोंबा 29नि सिगां खालामदों एबा खालामाखैबाबो स' नोंथांमोना खालामफिननो हागोन जुदि मिस्टेक जादोंबाबो नोंथांमोना बेखौहाय रिसाबमिट खालामबाय थानो हायो जेबो प्रब्लेम गैया स' बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामना लादो मानोना बेखौ खालामना लायोबा फैबाय थानाय समाव नोंथांमोना गोबां चान्सखौ मोननो हागौ थ' बेखायनो जेरै एडिआरइ नोंथांमोना एडिआरइ बुङोबा गोबां पस्ट थायो एडिआरइनि आन्दाराव दा बेयाव नोंनि क्राइटेरिया फरायनायजों गोरोबबाथाय नोङो मोजां पस्टआव नोंखौहाय माने सेलेक्ट खालामनानै चान्सआ थायो स' बेखायनो माखासे फिचार्स होदों आपडेट होदों फेसिलिटि होदों जे नोंथाङा फरायमारदोंबा बबेनिफ्राय फरायदों मा फरायदों स' बेखौहाय डाटाखौ सोदो बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला सेलेक्सन जागोन अब्लाथाय मोजां पस्टआव मोननायनि चान्सआ थानो हागौ स' बेखायनो बेखौ खालामना लायोबा मोजां नोंथांमोना आरो खालामाबा मा जागोन बिनि सायाव रोखाय दासिमबो लिरनाय गैया स' बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे खालामना लायो फैबाय थानाय समाव मोजां चान्सखौ मोननाय एडिआरइनि आन्दाराव बा नोंथांमोना गुबुन साख्रिनि आन्दाराव नोंथांमोना चान्सखौ मोननाय बायदि दा जेब्ला जों बेयाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लिरनानै सार्च खालामगोन अब्लाथाय जोङो मोनथाम बेयाव आपडेट एबा फेसिलिटि मोनो आरो बेयाव नोंथांमोना गोनो गोथो जादोंमोन जे बिनि लास्ट डेटआ गैला नामा स' दासिमबो बेयाव दङ नै नोंथांमोना रेजिस्टारखौ मोन्दोंमोन नाथाय लास्ट डेटआ 29 फेब्रुवारि होदोंमोन नाथाय दासिमबो लिंकआ एक्टिभ जागासिनो दङ बे एप्लाइ थुनाय लोगो लोगो स' नोंथांमोना नै बेयाव खालामना लानो हायो आरो जुदि नोंथां खालामदोंमोनब्ला जुदि मिस्टेक जादोंबा एबा गोरोन्थि जादोंबा डेटाया नोंथांमोना फिन खनसेबाव बेखौहाय नोंथांमोना रिसाबमिट खालामनो हागोन आरो नोंथांमोना जेब्लायबो रेजिस्टार खालामनो हागोन स' दासिम बे पर्टेलाव लास्ट डेट होनाय गैया देन बेनिफ्राय नोंथांमोना गोबां बाथ्रा साननो हागौ जे गोदानै खालामफिननो हागोन ना हाया स' एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि अनलाइन खालामनाया जेब्लायबो लास्ट डेट थाया नोंथांमोना फ्रेशआ जेब्लायबो अनलाइनखौ खालामबाय थानो हायो जेबो टेनसन गैया नोंथांमोना आरो लोगोसे रिनिउवेलबो नोंथांमोना खालामना लानो हायो मानोना नैबे डिजिटेलावहाय जोंहा 3 इयार्स थायो बेनि उनावहाय जुदि एक्सपायार जायोबा नोंथांमोनाहाय रिनिउवेल खालामना लानांगौ स' बेयाव नोंथांमोना मोनदों नै रेजिस्टार बेनिफ्राय रिनिउवेल मोनदों स' नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाबाय थानो हागोन आरो रेजिस्टारनि लास्ट डेट दासिमबो फोसावाखै पर्टेलाव आरो जेब्लासिम फोसावाखै नोंथांमोना खालामबाय थानो हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाबाय जे नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ खालामना लायोबा चान्सखौहाय फिउचार लेभेलाव मोजांनिफ्राय मोजां मोनहैगोन दा बेखायनो खालामना लादो आरो साख्रि मावनोबा आसामाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आरो लोगोसे CMनि आत्मनिर्भर स्किमावबो बेखौ बिथारदों बेखायनो जाहाथे बेखौ खालामना लायो दा हानायसेबां नोंथांमोना कमेन्ट्स खालाम हानायसेबां रिप्लाइखौ खालामगोन आसा खालाम नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय जानांगौ आरो लोगोसे मोनलांबाय थागोन आरो बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव